तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा गेरुवापारायाव गावनि असे बिसिखौनो गोबौ सिखाजों दानथारदों दुथां आखुनि फिसाया। तामुलपुर जिल्लानि दारांगापार गेरुवापारायाव सोमजिदों मोनसे सोमोनांथाव आरो गिख्रंथाव जाथाय। गावनि असे फिसायनि आखायावनो गोबौ सिखाजों दानथार जादों बिसिया। जाथायनि बागै मिथिनाय बादिब्ला कुमारिकाटा आउटपस्टनि आवथायाव गोग्लैनाय गेरुवापारा गामिनि फिसाय सोमदोन बसुमतारीनि आखायाव बोलि जानांदों बिसि प्रनिता बर'आ। नखराव सोमजिनाय माखासे दावराव दावसि जाथायखौ लानानैनो 28 बोसोरनि सोमदोन बर'आ गावनि आंगो बिसि 26 बोसोरनि प्रनिता बर'खौ होसोनानै न' साखाथिनि लामायाव गोबौ सिखाजों दानथारो। जायनि जाहोनाव सानै गथ'नि बिमा प्रनिता बर'आ जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथायखौ मिथिनानै कुमारिकाटा आउटपस्ट पुलिस बिफाना जाथायथिलियाव थांनानै सहैयो आरो दुथां आखुनि फिसाय सोमदोन बर'खौ हमनानै थानायाव लाबोनाय जायो। कुमारिकाटा पुलिस बिफाना जाथायनि फारसे गोख्रों नायबिजिरनानै दायनिगिरिनि आयेन बादियै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै मिथिहोदों।